गोजोनै माब्लाबा फन रायलायनानै सोरखौबा मोजां मोननोबो हागौ। But you never know. बियो थार आखुथायखौ देखायदों ना नंखाय आखुथायखौ देखायदों। बेयाव आं रावखौबो थांखिनानै बुङाखै, बाट एलार्टसो होदों। जेब्ला नों गोदानै सोरजोंबाफोर रायलायनो जागायजेनगोन, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा, नोङो बेखौनो सानना लानाङा जे बियो जेरै रायलायदों बेनो बिनि नेचार। You never know. बियो मोनसे गुबुन महरबो देखायनो हागौ। बिब्दिनो समखौ लानानै थांखि लानाया मोजां। एसे रायलायनानै मोजां मोनबानो I love you, I like you बुंना होयो। बेफोर जिरादा गाज्रि मोनलायनाय स्टार्ट जाहोयो। एबा गिबियाव नोंखौ बियो गुबुन मोनसे सिन देखायबाय थागोन। And once again you are in a relationship. गुबुन मोनसे सिन देखायना होगोन। So बेनि थाखायनो बुंनो सम लागोन। अब्ला मोजां नाङाबो जानो हागौ। जेसेबां सम लायो लानो हो। जुदि थारैनो मोजां मोनो, वेट खालाम।